लोगोफोर वेलकाम बेक इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बर्तमान नोंथांमोना आंनि भिडिअ लास्ट भिडिअखौ जानांगौ नुदों माने आङो न'निफ्राय लास्ट भिडिअ होदों आरोना ओमफ्राय आङो दायो बेलेगाव माने बिहाव लागोआवसो दंफैयो आङो लोगोफोर गाज्रि दामोन खिन्थु आं बिदि फैगारनाय जादों आरोना मा खालामनो गैया खिन्थु फैबाय आरो बिदिनो ओमफ्राय दायो गाबोनहाय बिस्थिबार जोंनाव खबरनि थांगोन आरो खबर जनालि ना मा होनो खबर थांगोन बेनि थाखाय जोंहा मामाया माने बिखुनजोआ माने दिंखि ना मा होनोमोनलाय दिंखि माबागासिनो आरो एनथाब सावनो थाखाय आंबो एसे गाफादों आं गाफेराखै लोगोफोर आं रोङाबो गानो रोंना रोङालाय एसे नायनि र' ओमफ्राय नै आमोखा देदलाया नै थिं जिरायना दं लान्थिथियैनो होनदों आरो सबिदिबा थांबाय थानोसै फैलाय माबा हैनो फैलाय माबा लाना फैलाय जोंहा दिखि आंथ' देफेराखैहाय रोङाबो आङो देनाय नायगोन नै बिया खै केजि मामा खै केजि थोगोन ना माथो बिलाय बेसेबांसो जागोन बेसेबां बुरजा जागोन बिलाय नङा एनथाबा फैदों ए सोरबा बेयाव 15 थेमा सेरब्रै माने नै बिदि खेरखाजों खेरखानाय जागोन आरो गाबोन हराव थानो नागिरदों आरो नै जोंहा देगासिनो आंबो दा उनाव गानायगोन र' बबेबो देगोन बियो बे सौसिगोन आंथ' सौनो रोङा नालाय आं नायग्रा आरो आं नायग्रासो नै बियानि जगान सेबाय ओइथिं मामाया सालिसिगोन नै बिखुनजो सालिबाय बिब'आ देबाय बिखुनजो सालिबाय देग्राखाय देबाय थानो हासोयो मामा मोना देगासिनो ओमफ्राय आङो नायदोंमोन दसे देनो मोनासै दा लास्टनिखौ एसे देनाय नायगोन आं देनाय जायोब्ला आरो देफेरनो मोना दा जोंथिं गैया रावहाबो बिदि दा आं रोङा आरो लोगोफोर आङो फैगोरखानायसो जाबाय आरोना आं खोन्थानो ना खोन्थाया जादोंमोन भिडिअ लाबोना लाबा जादोंमोन खिन्थु नोंसोरबो मिथिनो लुबैयोना आं लास्ट भिडिअ होनानै होदों माहा थांगोन बबाव थांगोन सानदों जानो हागौ ओंखायनो आङो भिडिअखौ लाबोबाय आरो आङो दिनै माने मानसिफोरखौ खोन्थाजोबनाय नङा होमबा जास्ट आङो नोंसोरनो आङो जे नोंगुमैनाव फैबाय बेखौ जास्ट खोन्थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नोंगुमैनाव फैदोंबाबो जों जाबाय सानब्रै सानबासो जाबाय ओमफ्राय गाबोन खबर थांगोन आरो ओमफ्राय बिनिनो थाखायनो एनथाब सावनो माबा सावनो लाहार फाहार खालामनायखाय आङो फैदों आरो नोंगुमैनाव फैदोंब्लाबो बिस्रा गामियाव ओरैबायदि नियम दङ माने आङो फैनानै सानसे थाफैदों आरो सानसे थानानै जेनेबा रायजोफोरा रायलायबाय माबाय महिलाफोर बिदिनो रायलायबाय ओमफ्राय जेनेबा बिदि न'आव दोना आरोना नोंगुमैनि न'आव दोना माने बिदिनो न'नि जाथि बंस'नि न'आव दोनो आरो आङो मामा सासे माने बिखुनजो सासेनाव थादों आरो बेयाव बिखुनजो बेलेगनाव थादों बे आंनि बिबोनां गोजौसो जानांगौ आङो सिगांफोर नुदों नुवाखै आंनि ब्लगावहाय होआखैबो जानो हागौ खिन्थु बेनाव सिनाव दंहैयो आरो आं बिबोनांमोनाव दंहैयो दा आङो गाबोननि थांगोननि एसे लाहार फाहारखौ माने नायनो मानो एसे फैनाय जाबाय आरो बेयावहाय ओमफ्राय दा आं बेलासियाव थांफिनो आरो बिनिफ्राय बिदि आरो थानो होआनो आंखौ हाबा दिनखालिसो बेयाव फैनो मोनगोन आङो बिदि आरो हाबाखौबो आङो बिनिफ्राय थांनो मोनबावा माने ओंखारनो आं जि न'निफ्राय थांदों बिनिफ्रायसो आंखौ देलाय मालाय बिदि लाबोगोननो आरो आंथ' मिथिया जाहैबाय बिसोरनि नियमफोरखौ मा बिदि आरो हाबानि थारिखखौ आंनो
लानाय जाथ'वाखै माने गाबोन थांखांना फैनानैसो लागोन आरोना ओरैनो बे मासनि लास्टिं जानांगौ जागोनदां नङा जानांगौ आरो बे मासनि लास्टनिया आरो नङाबा नेक्स्ट मासनि फार्स्ट उइकआवनो बिदि आरो दुखु दामोन खारस'नानैसो थांबाय होननानै आरो माने गाज्रि दासान आरोना खारस'नानैसो थांबाय खारन जोंहा न'खर मोननैजोंसो मिलायनानै बिदि आं फैनाय जादों आरोना ओरैनिफ्रायबो नोंगुमैमोनाबो गोजान जायो नालाय बिदि नायनानै इसोरबो नायनानै लायनायनि खोथा दंमोन आरो होमबाबो आङो गोजानद्रायखाय बांद्राय एसे खरसा बारा जागोन साननानै नोंगुमैनिखौ एसे माबानानै खालामबाय दालाय थांलाय फैलाय बार जाबाय थायो खस्थ' मोनगोन होननानै आङो फैग्रोनाय जाबाय आरो बे नङाखि आङो न'निफ्रायबो जेनेबा खारखुमाबोदों बे नङा आरो गासिबो आं रायलायनासो फैखादों आइ बाबामोनजोंहाय ओमफ्राय गासिबो न'खरनि फरियालफोरजों आरो माने इदि ओमफ्राय जागोन दे बेफोरबायदियावसो आं फैग्रोनाय जादों आरो बिदि होननानै आंखौ खारसनबायसो होननानै गाज्रि मोना आरो दुखु मोननाङा लोगोफोर बेनो नै जोंहा बिखुनजो सासे बेबो दिंगि देग्रो रांखिनिनो बियो बिहामजोआबो खम रांखिनि बिखुनजो रांखिनिबा बिहामजोआबो रांखिनि जासिगोन बे बाराव ओइदों नै ओरैहाय लोगोफोर नै जोंहा गाबोन लांगोन फुरनि सामानफोरखौ लाबोबाय आरोना मा नांगौ ओजोंहाय बिहरनायफोरखौ लाबोबाय ओमफ्राय नै ओरै मुरिबो लाबोबाय आरोना नांगौखिनि बुस्थुखौ लाबोबाय आरो गाबोननि थाखाय स' लोगोफोर मोनाबाय माने आं बेलासियावनो फैबाय आरोना बैनिफ्राय दायो दुगैखांबाय लोबखांबाय माने ओंखाम ओंख्रि संखांबाय आरोना ओमफ्राय दुगैहाय लोबबाय ओमफ्राय दा दं आरो लोगोफोर आङो दिंखि देनाय जायासै खारन माने मानसिफोर एसे बुरजा फैबायथ' बेयाव खामानि साहा फुदुंनाय मा फुदुंनाय जानायखाय आङो देयासै आरोना ओमफ्राय साहा होनाय मा होनायखायनो आरो ओमफ्राय दा बेलासि फैबाय ओंखाम ओंख्रि संबाय दुगैखांबाय ओमफ्राय दा दसे थांबावगोन आरो माने एसे बे दहाय देनाया बे माने बेखौ सावनो आंथ' सावा बारु नैबेयाव आं जेराव थादों बेनि मामा ओमफ्राय दं बैनि माने बै सासे मामा माने बिखुनजो बे ओमफ्राय माखासे सानैसो आरो बिदिनो बिखुनजो जानायफ्रा फैगोन आरो थांसै आरो दसे थानानै जों इयाव ओंखाम जाखानानै थांसै आरो दसे थानानै स' लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन एसेनोसै